Chinio Kumulungni motor stand Noklawa plenary session haikeba conference Puilano Chini Bubagrano Hambai Mario Jitsunotini Ojagawa Sara Tripurani Chini Tipramothani leaders rokno Thansa Khai Kok Sapnani Bagai Omo Haike Signal Stage Rock Shakolom Clay Fan Light Stroke Rimani Bagai Tinini plenary session ni Khorogba Presidium Sini Sir Vijay Kumar Rankal Sir Budu de Burma Sini Sir Monindro Riang Norendro de Burma Sini Madam Povitro Bhakti Jomatia Bonokaribo Tinini O Koksapung Pandao Faisok Paizak Chini Borom Ganang Leader of Opposition Sir Onimes de Burma Tongo Chungbai Chini Logio Sini TTAD Sini Borom Ganang Chief Executive Member Purno Chandra Jomatia Tongbayo Joto EM Rock Te Joto Ani colleague MLA MDC Te ex EM ex MDC Rock Bono Karibo Sini YTF, TWF, TEF, TCF, TISF ni Joto President Rokno Te Joto Adong Rokno Chini Tipramothani Joto District level, Block level, Village level ni Joto Leaders Rokno Tininio conference ani khaksangma hamjak mung yafarui ang norok ni busikango kokthaja thaini naraknai ang puilano chengna muchungo jehetu tini o jaga conference joto chini tipramothani leaders rok phai sok paijak aboni bagui ang puila जों बाहायके leadership खालायनाय leadership तामो आबिषयो आं किसा सानानै मुचुं माने हिंका अमनो जों आगिनि सिमिनि नुखा त्रिपुरा हाव गोबांमा politician politics खालायमानि नुखा किन्तु leadership जों खूब कम न नुकजागो एमनकि जों leadership न जों नुगियासै हिनि मानो कारण Leadership engka kaisa समाजनो lead खायनानि leadership engka chini society no next generation tamongnai next generation ni bagui tamo khai kalangnai o next generation ni bagui je wansuknai next generation ni bagui je samung khlainai bose original leader Politician by leadership फेलायो कारण politician जरा politics खालायनाय बरक हंखाय आं next election बाहायखाय कप्लायंनाय आं election बातायै कप्लायंगै बाहायखाय आं चियारो आचुगै ओ society नो समाज नो rule खायनाय आबनो politician नि वानसुकमुं फियावा but leader हिंखाय next generation नि बागै से वानसुगो कारण जों next generation सिनि तिप्रासा रकनि next generation तामुंनाय आबोनि बागै वानसुकनाय के leader जेमन उदाहरण चिनि बुबाग्रा next election नि बागै वानसुगिया चिनि बुबाग्रा next generation नि बागै से वानसुगो ताकुरा बुखुरक ब जुदिनो next election ni bagai wan suka kai bo tini assembly o bachawoi tini deputy CM ngai man khamung bo politics ni bagai wan sugia bo next generation chini society chini samaj
sini tiprasa next generation bahai kai tongnai omong wan sumani bagai tini bekha kuar bai kai sini tiprasa dofani bagai boni jini rang pusai bai kai tini sini tripura hawa leadership tamonohin lai thangnai sal ni chini je politician rokno phunugui rikha nijini bai thangni rang puisa bai kai o tripura hani tiprasa rokno bahai kai muthangnani o muthangthani tinini o salo जोंनो जे अमा हाइके साखलम रिमानि तिनि शुदु ओ खुमुलुं मडस्टेनो सिमिया ताखर बुहुरक चिनि बुबाग्रानि जे तिनि अरो साया तांजाक फेननि नबार चाउइ दंगो जों तिनि अ फेननि नबारो एलईडी लाइट थेपाजागो जों अ जागा साखलमक चिरिखगै कक साउइ दंगै मानो अ जागा जों आराम खाइ चिनि लिडार्स र कक सागांखाय अ ककनो जों फेननि नबार चाउइनो आराम खाइ दंगै मानो बुबाग्रानि नाहारमुं शुदु अ मडस्टेनो तिनि सायारिनानिया बुबाग्रानि नाहारमुं सारा तिरप्रानि तिप्रासारनो अमा हाइके बिनि सायाव तनिवै थान्ना जागाव तनिनानि मुचुंगो चिनि बुबाग्रा आबनि बागैनो जों तिनि नुगै मानो बिनि नाहारमुं बिनि सामुं बतिनि टिटिएडिसिओ खरकसा आदंगै खरकसा एमडिसि इं तंनानिया बतिनि सीएम गै आसुगै तंगै मान खामुं किन्तु तिनि तांगै आसुगिया कारण काइसानो बिनि नाहारमुं नेक्स्ट इलेक्शन या बिनि नाहारमुं नेक्स्ट जेनेरेशन नेक्स्ट तो जों बाहायकै बानचिवै थाना अ हावो आ नेक्स्ट जेनेरेशन नि बागै सामुंनो चिनि ग्रेटर तिप्रालेन्ड अ ग्रेटर तिप्रालेन्ड बायनो चिनि तिप्रासारक थांना ते थांया जोंरो सानानि मुचुंगो शुदु तिप्रासानि बागै सिमिया चिनि एडिसि आमचायो चिनि हिंदुस्तानी বাইরাও আছেন আমাদের এডিসিতে আমাদের মণিপুরি বাইরাও আছেন আমাদের মুসলিম বাইরাও আছেন আমাদের বাঙালি বাইরা আমাদের যেটা আমাদেরকে ত্রিপুরা সিটিজেনশিপ ফোরাম বানিয়ে দিয়েছেন আমাদের বুবাগরা সবাইকে নিয়ে আমাদের বুবাগরা চলতে চায় আমাদের বুবাগরা শুধু ত্রিপ্রাসাদের নেক্সট জেনারেশনের জন্য নয় আমাদের এই মহারাজা নেক্সট জেনারেশন সারা ত্রিপুরা ত্রিপ্রাসা এবং এখানে আমাদের এডিসি এরিয়াতে যারা মুসলিম মণিপুরি হিন্দুস্তানি বাঙালি বাইরা আছেন সবাইকে নিয়ে নেক্সট জেনারেশন যাতে ভালো হয় সেদিকে চিন্তা করে সেই জন্য আমাদের বুবাগরা কাজ করে চলছে जों तामुनुक ताखुरा बुखुरक जों लाई थांनाय सालनै सालथाम सिगांसे चिनि बाजेट अधिवेशन पायो सारा त्रिपुरानि बाजेट बजागा त्रिपुरानि एसेम्ब्लिओ ताबुक त्रिपुरानि एसेम्ब्लिओ चिनि त्रिपुरा मथानि एमएलए खरक बुसुक 13 जना साबो बिरोधी दल आचुकजाक त्रिपुरा मथा त्रिपुरानि इतिहास अमन पुइला कायसा आंचलिक राजनैतिक बदल एसेम्ब्लिओ थाङै बिरोधी दलनि चेयारो आचुगै मानु साबनि जारै शुधु चिनि बुबाग्रानि जारै बुबाग्रा तंमानि बागैनो जों तिनि 13 जना एमएलए एसेम्ब्लिओ बिसिंगो हाबै चिरिखगै चिनि ग्रेटर तिप्रालेन्ड मारिना हिनि चिनि एमएलए रक जत्तो साजाक ताखुरा बुखुरक नंनि जे बुध रि रहरमानि नरक जे जोंनो इलेक्टेड सनामै एमएलए सनाम रहमानि आबरो मागना थांया जों खरां तिसावै दंगो ताखुरा बुखुरक नरक बो थानसामा दंनाय चिनि लिडारशिप नि बिसिंथै चिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिंथै चिनि नेक्स्ट जेनारेशन जे जों मोथांनानि बागैसे सामुं खलायलाय दंमानि आमो जों चिनि मकल बसिकांगो स्राय मारि नुकजागै दंगो ताखुरा बुखुरक अ मारिनो जों बसिकांनि सालो तेबो फलगै तलां थानानि बागै अजिनि जे ग्रेटर तिप्रालेन्डनि कक जे जोंनो कोट खाइसा सावै माने चिनि बुबाग्रा अबनो जों फलगै तलांनानि बागै नों आं जत लिडार्स खरकसा बाय ते खरकसा ताखुरा बुखुरक मुइतु नारक दे खरकसा बाय ते खरकसा बेलायदो इम्पोर्टेन्ट कक थानसा मा तंनाय कम्युनिकेशन मा तंनाय हामजाक लाइमुं मा तंनाय खरकसा बाय खरकसा कक थानसा अंका अंकाइसे खा काइसा अंका अंकाइसे कम्युनिकेशन काहाम अंका अंकाइसे जों चिनि पाब्लिक चिनि तिप्रासा चिनि लुकुरकनो चिनि बरगरकनो जे बरगरक हामजागै जोंनो बुथ रिउइ रहरका एमडीसी ईएम एमएलए सनामका जों बरगनो काहाम सार्भिस रिउमानाय ताखुरा बुखुरक फियाबा जों जदिनो
তিনি বুবাগ্রা নিজে টিপ্রালেন ও যে সানলাইমানি অমনা লের জাগৈ जों दिनै তিনি বিজেপিও থাঙ্কা হাঙ্কাই जों তিনি যদি সিপিএম ও কংগ্রেসও যদি থাঙ্কা হাঙ্কাই সিনি মহারাজ হায়া রি তংমানি जोंनो जे सामपिलि रिउइ तंमानि आमनो जोंबो मर्यादा मारिनाय दाखुरो बुखुरो তিনি नुगो त्रिपुरानि एसेम्बली 27,600 कोटी सामथिं बाजेट खालायो सारा त्रिपुरानि बागै एडिसिनि बागै बेसे बाजेट खायका मात्र 672 कोटी टाका ते बाकी खाय आमरनो जों मासिनाय जों बार सोंका चिनि एलओपिबो बार सोंका तामनि बागै 672 जों जे जागावो 31% चिनि बरग एडिसि आमचायो तंगो जोंनो 31% जोंनो बाजेटनि रां रिनानि कलायो उसिगांगो लास्ट विधानसभा आदिनो एग्रीकल्चर मिनिस्टर रतनलाल नाथ साव आरे एडिसिनि बागै 672 कोटी फानो गुबुननि दप्तर जेबन एग्रीकल्चरल ट्राइबल वेलफेयर एआरडीडी फरेस्ट इंडस्ट्रीज आमति हाइकाय गोबां मा दप्तर ओ दप्तरो रां चिनि तिप्रासारनि बागै खाथियैना रगजागो इनका आ रांखाय नंनि रांनिया देबा हिनिसाव इनका समय करै सिंनानि हिमपानो समय मानया आं सोंनानै नाय माने मुचुं माने का अमनो इनका आमते हिकायबा म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन नि बागैबो तो रां हाजार कोटी संरक्षण खाय बंनि बागैबो आलादा बाजेट खालायजागले मोहनपुर जिरानिया म्युनिसिपालिटी काउन्सिल नि बागैबो आलादा रां खालायजागले इनका आबोखाय नरक माइया देबा इनका जोंखाय चिनि बागै साका इनका सब समयनो बेरा रिजाक इनका बंनि इनका जतन ठीक अमरंनो नुगुइ जों साइमान तंफानसे दिनै त्रिपुरा हानि तिप्रासार जतन बुजगै माइया ताबुकबो बीजेपीओ काहाम साख्रि माननानै बागै बोसानो साख्रि नानै बागै जों बीजेपीओ जयनिं खालायमानो गोबां पत्र पत्रिकाव ससियेल मिडियानि बिसिंथै जों नुगै दङ दाखुरो बुखुरो तामो खायनाय निनि बोसा चाप्रासिङै निनि बोसा फर्स्ट क्लास साख्रि खाय जेफ्रो वान जाय अफिसार बाय मुसुक हिनै कुरि जागानो आजराव नों बियां थानाय दाखुरो बुखुरो आमनोसै जों मावान सुंनाय ब्ले तामो खायनाय आबोनि बागैनो फायदि जों अमो हाय तंगै ओंलायाखो अमो हायखाय जों तंगै सुगलायाखो जों बुय हायखायै जों पावारनि बागै राजनीति खालायलाय ओंलायाखो जों चिनि तिप्रासानो मोथांनानै बागैसे जों तिनि अ दफानो मोथांनानै बागैसे चिनि बुबाग्रानि जे लिडारशिप अ लिडारशिपसे जों सामुंमा तांलायनाय आकगनो जों चिनि लुकुरकनो मा बुजगलायनाय ताखुरो बुखुरो गोबां मा एलिगेशन खालायो चिनि तिप्रामथानि लिडार्सफोरनि बिरुद्धे रां सावो गोबां मा जागावनो करापसन आरो चिनि एडिसिओ रां सेरो हरमानि करै कर्मचारी रंना बेतन दिनानै बागै पर्यन्त आन्दोलन रक मा खालायलायो राज्यनि कर्मचारीनि बेतन खाय 1 तारिखआवनो हाबै थाङो चिनि एडिसिओ साख्रि खालायनायखौ 4-5 तारिखआव फानो बेतन हाबिया बाहायके चिनि तिप्रासा डेभलपमेन्ट नंनाय बाहायके इकोनॉमिकली जों डेभलपमेन्ट नङै माननाय जों इकोनॉमिकली जों हा जत दिगेवनो जों डेभलपमेन्ट नंनानै थांका हकाय जों थानसा नांगौ थानसा खायै बुबाग्रा जोंनो लगिरि तंमा जरा अ बुबाग्रा लगिरि तंमा जरावो जों जत लुकुरकनो मा बुजगलायनाय दिनै जे अर फायनाय जत लिडार्सनो आं कयनानै मुचुंगो जों फायदि हामजाक मानि बिसिंथै जों जत खरकसा बाय सुबासु खायलायनो शुधु सरि हामियांका अंकाय खरकसानो थां सुबाय रैखा जे कोनो नगद थैका अंकाय बनो थाङै सुबाय रैखा आमो तो काहाम कगनो आबुनि लगे जे लुकुरक सिनि कामी बिसिङो विलेज वाइज वार्ड वाइज आसुगलाय जों तिनिनो अ कग रगनो आनी कगनि परे ते बाकी लिडार्स सब गोबां मा कग नारनाय नरनो हयतो अमो हायके जतन ब्लाब खाय कायसा खाय बय पैड कलम रिजाखना प्रत्येकटा पॉइंट नो जेटा इम्पोर्टेंट नंनि खाव नांजामा पॉइंट नो नरक अर सैतलाङै जेफ्रो सानानि बरक न आजराव नरक बरक न आ पॉइंट रगनो सावै खनारेदि सिनि बुबाग्राबो सानाय बुबाग्रानि आ पॉइंट रगनोबो कारण म तिनि
आसुगलायखा मिटिं पाइथाङा दिनैनो पाइखा मया जों खोनाबो दंनाय अर दिनै अर जोंनि बुबाग्रा सारिनाय खानिनाय थुनानि बेबस्था खायनाय खोना जरा जों अर जागा जोंनि कनफारेन्स जोंनि कक्साब लाइमुं पान्दांनाय दाखुरो बुखुरो नरक जत अ पेट न बय जे मानमानि आबनो जप्न खाया कय सयै तलांनि पॉइंट रकनो जों पाब्लिक रकनो मा बुजक नाय दिनै जे जोंनि बुबाग्रा आमसो खरस खायै नरनो पेट रियो अ जागा बेग रियो अमाहाय रिसा रियो अमाहाय जों ततरा रिजागनाय रियो तामनि बागै रि हिंखाय जों फायदि थानसांलायदि जों अ थानसानि मारिनो त्रिपुराहानि जत तिप्रासा रकनो जत लुकुरकनो जों अककनो बुजक थं हिनिसे जोंनो बुबाग्रा अमाहायखाय बिनि बायथांनि रां पैसा बायखाया कय तबो गोथां तंसाक्सिनि तिप्रासाराव मोथां देमानो अ साइतं मुंनो नों आंबो बुबाग्रा हायखायनो मा साइतं नाय ब साइतं साइतंआ बाया ताखुरो बुखुरो नों आं बेबागनो जों मा साइतं लायनाय आं आनि कक आसो